나가티도 এনে게 टेस्ट नुला बे खामानि सुग्लिजोबदों बिदि मानसिखौबो गोथां गोथां सावथारनांगौ सुथारनांगौ लांनो हाया र' लांनोबा गोसो गैयाबा दोनबोनोबो लिंनाय नङा मैया 5थासोआवनो जादोंनो मोना संबाय थादों लोगोफोर दिनै मंगलबार सान नङा होमबा थानसालियाव थांनानै फैबाय मन्दिराव थांना फैखांनानै मबाइल खुलिना नायनाय लोगो लोगो फेसबुकआव ओरैबायदि मोनसे दुखुनांथावना मोनसे भिडिअ नुबाय ओरैबायदि आसरित मोनसे भिडिअ नुबाय आरो सासे बर' सिख्ला उन्दै बांद्राय गिदिर नङा 18 बोसोरसोनि जागोन थ' माने गाज्रि जिनाहारि खालामनानै दानख्लाब सुख्लाब बुथारनानै गालांदों ओरैबायदि दुखुनांथाव आपडेट दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम बे साननैसो मा जामारखो ओरैबायदि माने बुथारनायल' सुथारनायल' दानख्लाबनायल' जेरैथिंबो सोरगिदिं जेरावबो माने रैखाथि गैयै बायदि जालांबाय मा जालांनो हमखो माने आसरित जाबाय आरो थ' सासे बर' सिख्ला बाक्सा जिल्ला बागानपारा ओनसोलाव जानाय जाथाय नुदों फेसबुकआव ससियेल मिडियायाव नोंथांमोना नुखादों जानांगौ ओरैबायदि माने गाज्रि जिनाहारि खालामनानै दानख्लाबनानै अबस्था गैयै खालामना गालांदों ओरैबायदि माने गाज्रि अबस्था खालामना गालांदों जोबोद दुखुनांथावना बर' सिख्ला नोंथांमोना नाय एसे माने फरायबाय थानायसो होननानै मिथिदों सिख्लाया बै नखाय थैया बे खामानि सुग्लिजोबदों बिदि मानसिखौबो गोथां गोथां सावथारनांगौ सुथारनांगौ लांनो हाया र' लांनोबा गोसो गैयाबा दोनबोनोबो लिंनाय नङा मैया 5थासोआवनो जादोंनो मोना संबाय थादों 나가티도 এনে게 टेस्ट नुला এই ল'ৰাটোক তাৰমানে চব্জিও দি খেতাম মানে চব্জি ভৰাই আনিছে অলপ দূৰে দূৰে নাকাটিলেতো এনেকে টেষ্ট নুলা এই ল'ৰাটোক তাৰমানে চব্জিও দি খেতাম মানে চব্জি ভৰাই আনিছে অলপ দূৰে দূৰে थ' नोंथांमोना नुदों माबायदि अबस्था दा बेफोरखौ मा खालामनांगौ दा सोरनि गोरोन्थि बेफोरो मानि थाखाय बेफोरबायदि जालांखो माने ओरैबायदि दुखुनांथाव खनसे नङा खननै नङा बारे लोगो लोगोनो माब्लाबा एक्सिडेन्ट माब्लाबा सोरजोंबा बुथारजानाय सोरजोंबा मा खालामजानाय बेसेबां नायबावनो बेसेबां मा खालामबावनो माने आसरित बिमा बिफानि गोरबोफ्रासो मिथिसिगौ आरो बोरै सहायना थागोन दा बेफोरबायदिखौ नुनानै माने बिराद जिंगा सिनाय मोनो जोंनि इयुन फिउचाराव मा जाहैगोन लाइफआ मा जागोन बबे लामाजों माने थांगासिनो दानि जुगाव लाइमोनफोरा माने जेरावबो बेफोरबायदिल' जेरावबो थ' गुबुन जायगायाव थांब्लाबो बेनो गावनि जायगायाव थांब्लाबो बेनो गुबुन स्टेटफोराव थांबाबो नर्थ इस्टनि आउटआव थांब्लाबो बुथारजानाय जेरैहाय एन्जेल चाकोमाखौ जाय त्रिपुरानि सासे स्टुडेन्ट MBA फरायनो कर्स लाहैनो थाहैनाय बेखौ चाइनिस नङाब्लाबो चाइनिस होननानै माने दुथांफोरा बुथारबाय सुथारबाय आरो लोगो लोगो जोंनि जायगायावनो ओरैबायदि जाबाय फरायसाफोरखौ माने बेफोरबायदि खालामदों मानि थाखाय सोरनि थाखाय मा जाहोननि थाखाय नाथाय बुंनोनो हाला आरो ओरैबायदि दुखु मोनदों नुनानै ओरैबायदि मा होनबावनो माने राव गैया आरो बेफोरखौ बुंनो थाखाय
दा नोंथांमोना कमेन्ट खालाम बिनि सायाव मा बुङो ओरैबायदि माने सिटुवेसना गाज्रिनिफ्राय गाज्रि ओरैबायदि गोहोम गोलैदों आरो